गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। सेथि खौराङावनो दङ बर्मायाव बर' हारिनि थागिबि दामग्रा देग्रा आगजुफोरनि सायाव 20 साननि मावबादाया जागायबाय। बर' हारिनि दोरोङारि दामग्रा देग्रा आइजेंफोरखौ उन्दै समनिफ्रायनो हारिनि फिसाफोरा मोजाङै मिथिहोनो आरो दामनो हायो बेखौ रोखा खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बर्मा ओनसोलारि दालाइ मोनसे जर'खा आगान लादों। आफादनि बर्मा ओनसोलारि दालाइसेया 23 मार्चनिफ्राय बर' हारिनि दामग्रा देग्राफोरनि सायाव मोनसे फोरोंथाइ मावबादा जागायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बाक्सा जिल्लानि नेहाथारि जयदेब नार्जारिया बेखेवनाय बे मावबादायाव बुंनाय जायोदि खाम, सिफुं, सेरजा बायदि गेलेनो थाखाय फोरोंथाइ होनाय जागोन। बर्मा ओनसोलारि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि श्यामलाल बसुमतारीनि मासि सामलायनाय बे मावबादाखौ बर्मा ओनसोलारि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि महन्त बर'आ दैदेनदोंमोन। बेखेवनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि मिथिंगा बर'जों लोगोसे गुबुन फरायसा दैदेनगिरि बर' सुबुं माहारिजों लोगोसे बर्मा ओनसोलनि गोबां थागिबि लाइमोनफोरा बाहागो लादोंमोन। खुंगिरिफोरनि बादिब्ला मावबादा 12 एप्रिलसिम गासै 20 सानसिम खुंजागोन। मावबादाया दासिम बाहागो लानाय फरायसाफोरनि अनजिमाया 110। नैथि खौराङावनो दङ फैगौ 30 मार्चसिम प्रमद बर'आ गोहोआव दं। बेनि उनाव बिथाङा गोहोआव गैया जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। सोलिफु दाननि 30 मार्चसिम प्रमद बर'आ गोहोआव दं एबा 8 साननि उनावनो बिथाङा गोहोआव गैया जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिटिसिनि 2 नं गुमा बियाबनि बावना गामियाव बिपिएफनि ब्लकनि मावफारि मेलजों लोगोसे जगदान फारियाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंथियो। रायजो राजाफोरखौ थांखिनानै महिलारिया बुङो दि 30 मार्चनि उनाव प्रमद बर'आ मुङावल'सो सिफ जानानै थागोन। नाथाय लेखा बिलाइ लिरनाय बायदियाव जेबो गोहो थानाय नंलिया। बेनि उनाव जेबो गोदान फोसावथाय होनो हानाय नंलिया आरो फैगौ सेप्तेम्बराव खुंनो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ जेनगोन आरो बिपिएफ दोलोआ सरकार दाफुंगोना रोखा होननानै बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं बिथाङा बुङो दि दासान्दि बिटिसि सरकारा बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय नङा आबसुनि मावखुलिनिफ्रायसो सरकार सालायदों। बेनिखायनो गावनि जेबो थामोनथा गैयै बे सरकारा थानाय नङा होनना फोरमायनानै बिथाङा बुङो दि इउपिपिएल दोलोआनो थानाय नंलिया आरो बिपिएफ दोलोआ सरकार दागोना रोखा। बिपिएफ सरकार दाफुंजाब्ला बिटिसिनि गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होनायजों लोगोसे खामानि गैजायै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय रोंग'थि फोरोंथाइ मिरु गायसनगोन। बेनि अनगायैबो फिसा फालांगिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होगोन होननानै बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं खौरांगिरिया खाम्फा बरगयारिनि सोमोन्दै सोंथि सोंनायाव महिलारिया बुंथियो दि बिथाङा रिजेक्ट जानाय बेसाद। इउपिपिएल दोलोनिफ्राय जेबो टिकेट बिजाथि मोननाय नङा आरो चन्दन ब्रह्मनि बादि सेवलांगोन। बेनिखायनो बिथांनि जेबो खामानि गैया होननानै बिथाङा बुंथियो। सैत्यपुर प्राइमारि आफादनि बानजायनायाव खुंनाय बे हाबाफारिया इउपिपिएल दोलोनि 150निबो बांसिन हेफाजाबगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होनना खौरां फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङावनो दङ क'क्राझाराव गं 34 हिर'इन कन्टेनारजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। आसाम पुलिसआ क'क्राझार सोहोराव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदोंमोन आरो बिनि आवथानिफ्राय गं 34 हिर'इनजों बुंफबनाय कन्टेनारफोरखौ जब्द खालामदोंमोन। दायनिगिरि बाहारुल पारामानिकखौ शान्तिनगर ओनसोलनि बिगियान फरायसालिनि साखाथियाव खानाय जादोंमोन। बिथाङा कन्टेनारफोरखौ गावनि मटर साइकेलनि सिटनि सिङाव दोनखोमानो नाजादोंमोन आरो अजद होनाय बादियै सोहोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव फेग्रा मुवा फानगासिनो दंमोन। सांग्रां जायगानि सुबुंफोरा सन्देह गोनां खामानिखौ नुनानै पुलिसनो खौरां हरो जायनि जाहोनाव बिथांखौ गोख्रै खानाय जायो। बिबानगिरिफोरा बिथांनिफ्राय नोगोद 28,910 रां जब्द खालामनो हादोंमोन
आथिखालाव पुलिसआ ड्राग्स नेटवर्कखौ आरोबाव सोमोन्दोफोरखौ दिन्थिनो थाखाय दायनिगिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। बे गाग्लोबनाया ओनसोलाव फेग्रा मुवाफोरखौ दबथायनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायफोरखौ नोजोर होयो। ब्रैथि खौराङावनो दङ उमा सेत्रीआ BCCIनि बोसोरारि रादायखौ रैखा खालामनो हानाय आसामनिफ्राय गिबिसिन आइजो क्रिकेटर जाबाय। भारतनि गागि हानजानि जानानै गेलेनाय आसामनि गिबिसिन आइजो क्रिकेटर उमा सेत्रीखौ 2024 आरो 2025 मायथाइनि थाखाय BCCIनि बोसोरारि गेलेगिरिनि रादाय होनाय जादों। बिथांजोखौ ग्रुप सीआव दोननाय जादों, जाय सा-सानजा ओनसोलाव क्रिकेटनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। गलाघाटनि खानदुलिमारियाव जोनोम मोननाय सेत्रीआ गावनि फंबाय आरो खाथि-खालानि हौवासाफोरजों गेलेनानै गावनि रोंग'थिखौ जौगाहोदोंमोन। बिथांजोआ जुन दाननि 2023 मायथाइयाव ACC आइजोनि T20 एमसिं टीम्स एशिया कापआव भारत एनि जानानै गेलेनानै सिनायथि मोननो हादोंमोन। बिथांजोनि गेजेर हायुंआरि जागायजेन्नाया 7 जुलाइ 2024 मायथाइयाव खोला आफ्रिकानि बेरेखायै मोनसे T20 मेचआव जादोंमोन। हायुंआरि हानजायाव बिथांखौ सोफादेरनाया ओनसोलनि लाइमोन क्रिकेटारफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा महरै खामानि मावो, जाय फोरमान होयो दि रोंग'थि आरो बावसोमनाया जाफुंसार जायो। बाथि खौराङावनो दङ मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्मआ थाफ्ली बना बड' फल्क मेथाइखौ लानानै फिनजाथाइजों मोगा-मोगि जानांदों। मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्मआ गावनि बावैसोनि बर' सुबुं फिउजन मेथाइ थाफ्ली बनायखौ आनाया ब्रह्मआ गावनि बावैसोनि बर' सुबुं फिउजन मेथाइ थाफ्ली बनायखौ इउटुबाव फोसावनायनि उनाव दान्थे-बिदान्थे सोमजिहोदोंमोन। बे मेथाइया मोनसे दोरोङारि बर' सुबुं देंखोनि रिमिक्स। देंखो मोजां मोनग्राफोरनिफ्राय सोंखारिजादोंमोन, जायफोरा दाबि खालामो दि बेयो गुबै गुदिखौ गाज्रि खालामो। सावरायगिरिफोरा बाथ्रा दान्थेलायो दि आनाया ब्रह्मआ गुबै देंखोनि कालेक्टर धीरेश्वर बर' नार्जारिनि गनायथि गैयाजासे मेथाइखौ रिमिक्स खालामदोंमोन। बे मेथाइखौ सिगाङाव सुबुं माहारिनि महरगिरि बिमला बर'आ रोजाबदोंमोन आरो गोबाङानो फोथायो दि गलायनाय रोखोमआ बर' देंखोनि दोरोंफोरखौ मान होआ। गावनि खामानिखौ रैखा खालामनानै ब्रह्मआ बुंदोंमोन दि खुगा मेथाइफोराव जेबो थि मेथाइ गैया आरो बेखौ उदाङै रोजाबनो हायो। बिथांजोआ रोखा खालामनानै बुंदोंमोन दि बिथांनि थांखिया बर' सुबुं देंखोखौ गुवार नायगिरिफोरनि सायाव फोसावनायमोन। मुंदांखा फावखुंगुर पबित्र राभाया बिथांनि नाजानायखौ सोंखारिदोंमोन आरो बे बाथ्रानि सायाव गोसो होदोंमोन दि खुगा मेथाइफोरा गावसोरनि दोरोङारि दामजुफोरखौ लाखिनांगौ होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दायो बेनि सायाव आरोबाव आपडेटखौ नेथ'नाय जादों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।